गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। रिजु कुमार ब्रह्म इन्टार क्लाब टाइकान्ड' चेम्पियनशिप खुंफुंदों। चिरांनि कासिक'त्रायाव सेथि रिजु कुमार ब्रह्मनि मुङाव इन्टार क्लाब टाइकान्ड' चेम्पियनशिप 2023 खुंफुंदों। लाइमोनफोरखौ जौगाखांहोनो थाखाय कासिक'त्रानि जाखांफु टाइकान्ड' एकाडेमिया सानसेनि हाबाफारि लाना कासिक'त्रायाव बे बादायलायनायखौ उन्दै बैसोनिफ्राय लाना बैसोगोरासिम खालामनाय जायो आरो बेवहाय हौवा आरो हिन्जावनि बादायलायनायखौ खुंफुंदों। फैबाय थानाय समाव बे बादायलायनायखौ गोजौ थाखोनि खालामनो थाखाय नाजागोन होननानै फोरमायो खुंफुं आफादा। आयेन बेरेखा हाग्रा फोजोबस्रांग्रा साथामखौ हमदों। क'क्राझार जिल्लानि हुलथुगाव डिभिजन हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय सिकनाझार हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनायनि दायाव साथाम सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना हमदों। हमजानाय साथाम सुबुंफोरखौ राजिब मुसाहारि, सनापारा हग्राजुलि सनितपुर, शंकर नार्जारि, मानिकपुर टिकियाजुलि आरो दैमालु देउरि होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव साथाम सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जादों। रौतायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। मैदेरनि गाग्लोबनायाव साथाम सुबुङा जोखोम जादों। सासेखौ गोब्राब थासारियाव गुवाहाटीनि जेएमसिएचआव दैथायहरनाय जादों। रौतानि एक्स चेयारमेन जयन्त हाजरिका बिथाङा गोब्राब जोखोम जादों आरो सानैया एसे बिबांनि जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। पुलिस अफिसारनि फेसबुक पस्टआव कमेन्ट होनायनि थाखाय सासे सेंग्राखौ खादों। जाहोनाव बिमा बिफाया जिंगासिनांदों। सासे लाइमोना फेसबुकआव सासे गागि पुलिस मावख'गिरिनि पस्टआव कमेन्ट होनानै खैफोदाव गोग्लैदों। पुलिसा जाखाय हारेकाटनि दिबाकर हाजरिकानि फिसाज्ला सनातन हाजरिकाखौ एरेस्ट खालामदों। न'खरनि सासेल' खामायग्रा सनातन हाजरिकाखौ खानायनि उनाव दा न'आव दावराव दावसि जादों। लोगोसे सनातन हाजरिकाया गावनि बेरामि बिफाखौ नायग्रा सासेल' फिसाज्ला। सनातन हाजरिकानि बिमा बिफाया खुंथायखौ गावसिनि फिसाज्लाखौ हगारनो थाखाय आर'ज गाबदोंमोन। नसुंसेनि सुबुंफोराबो गोरोन्थिखौ निमाहा होनो खुंथायनिसिम आर'ज गाबदों। मख'नो गोनांदि सनातन हाजरिकाया उदखारि आफाद आलफाखौ सापर्ट होनाय आरो पुलिस बिफानखौ अपमान खालामनाय कमेन्ट होदोंमोन। बिटिआरआव दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। पार्किजुलनि 1 नं पाहारपुर एबा लेब्रा सान्तिपुराव गोदानै बेखेवदों लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ। तामुलपुर जिल्ला पार्किजुलिनि 1 नं पाहारपुराव संख्रि हाजो रोदोम एग्र' टुरिज्म क'अपारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ बेखेवनानै होदों 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि बिथाङा। मिरु एबसुआ रहेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान बावहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव दिनै मिरु आफादनि मोनसे हानजाया आसुनिफ्राय देग्लायनि प्रतिमा बरुवा फान्डे 2023 बान्थानि थाखाय सायख'जानाय मानगोनां रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ बिथांनि आंगो न'खराव बरायहैदों। बर'नि हारिमु बिथिङाव मैखोमै बिहोमा होनाय बिथां रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा 1952 मायथाइनि 12 जुलाइ खालाराव दतमानि आंथिहारा गामियाव जोनोम मोन्दोंमोन। दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो गुदि हारिमु आफादनि बोसोनगिरि बिथाङा आथिखालाव दतमा रंजालि संगीत एकाडेमिनि गोरायुं आरो डक्टर सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज क'क्राझारनि गेस्ट लेक्सारारबो। बिथाङा बबा आलायस्रि बेहेर, आब' गुमुर इनायनि फानजारि, सोर बुहुत सिमांफारा बर' सावथुनफोरखौ दिहुननानै बर' सावथुननि मानदण्डखौ जोबोद गोजौआव दिखोलांबाय। बरायनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुआबो मिरु आफादजों जयै बरायफायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।